बे समाव जारौ नागिराबा बहा जाबावनोब्रा बोरायनानै नागिरनोसै दा नागिराबा कौन है ये लोग कहां से आते हैं तो चलिए शुरू करते हैं हाब बुरबुगालाय अबाव थांनायब्रा बिलाय दिनैसो लोगो मोनथारदोंलां बेखौ बेखौनो दिनै गारथारालां हाय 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 र र र र र हैस हाय मा जालायखोब्रा नोंहालाय मा जानोखो माने बहा बहा गिदिंबाय थायोब्रा नोंलाय गिदिंदोंमोनलां ओरैजाय एसे ओरैजाय माने बहा जारौफोर नागिरहैदोंमोन आं जारौ औ हैस बे समाव जारौ नागिराबा बहा जाबावनोब्रा बोरायनानै नागिरनोसै दा नागिराबा जली ना तेरी भी जली ना हा बन्द'बस्त जाबोना जाबाखैमोन बन्द'बस्त सानथ'लै मोजां जाबोआसैना दिनै बेनिफ्राय आं बैसागोआव सानदोंमोन आखाइ हमलायनानै जरा जरा मोसानो आदसा दाना आं दहाय थांबाय न'आव हाबनानै एसे रायलायबा माने एरा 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 एराल' खालामथारोब्रा आं मोनसे आइडिया होनि देलाय होलाय मोसौखौ बन्द'बस्त खालामो हाथायाव नायनानै औ हिनजावखौ बन्द'बस्त खालामो महराव नायनानै आच्छा बेथ' नंगौ र' नों रोंदोंना रोङाखै नायदोंमोनलै नायदोंमोन आदसा ओमफ्राय मा होनखो बैसागो बोथोरखौसो बारहोग्रोदो होनबाय आं सानदों बैसागोआवसो आखाइ हमना मोसानो ये क्या हो गया ये क्या सुन रहा हूँ मैं आयो बिराद जाहामेला जाबायलै ओमफ्राय बे थफ्लायाव मा लादों नोंलाय बे जारौफोर नागिरनायावनो आङो ओंखाम थफ्ला लाना थांदोंमोन ओंखाम उखैयोना आंबो मानसिसो बा ओमफ्राय हाब मासे है माबा बेरग्राफोर दं नामाब्रा बेरग्रा गैया माने दै लांदों ओंखाम थफ्ला लांदों माने एसे जाग्रा लोंग्रा लांदोंमोन ना जारौफोरनोबो एसे मेथाइ लांदोंमोन होबाय एसे खालि जाबोबाय जानायालाय नङाबालाय बरथिकसिनमोन आरोना गिलायलाङो दालै बेरग्राफोर दङ होननानै बेरग्रा गैयालै बे जारौ नागिरनायाव बेरग्रा लांबा आंनो सोर बिजामादै फसायनांगौ जाखो आंखौलाय ये भगवान क्या जुलुम है नेक्स्ट टाइमाव 45 नैबे टेनसनखौ लोगो ला बिबार नागिरनायाव थै रोंथारो जानोलै नोङो सिन्था गैया खैजोन हिनजाव नांगौ नोंनोलाय आं दङना दे बेफोर जासिगोन उनाव थौदो थांनोसै दायो थांलायनोसै औ दे होमबालाय